हेलो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय स' दिनैनि भिडिअआनो जाबाय माने दिनैनि भिडिअ एसे आलादा जागोन आरोना मानो होनबाथाय दिनै बे शुटिंफोरनि बायदि नङा आरोना दिनैना एसे आलादा आं दिनै मादै लाहानि मोनसे मन्दिर लानाय फुजा दङ आरोना आं बेयाव थांगोन नोंथांमोना बे फुजायाव माबायदि नेम खालामो नायलांबाय थादो दायो जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना थौदो बिदिब्ला जों दायो थांनोसै जोंहा नै जानायनि लाहार फाहार खालामगासिनो आरोना दायो माने फुजा जोब्बाथाय जानाय बाथ्रा थायो दा बेनि थाखाय आरोना मन्दिरखौ बेखेवजेननायनि आगोलावनो जोङो फार्स्ट माने दै खावनो थांग्रोगोन दैमानिफ्राय दै खावनो थांगोन आरोना दैमायाव दै खावनो थांगोन खेराइजों लोगोसे बिदिनो फुजायाव फैनाय गोबां मानसिफोर आरोना जों गासैबो दै खावनो थांगोन स' नोंथांमोनाबो जोंजों दै खावनायाव थौफादो बोरै दै खावो नायनानै लानोसै नामा होनदो थौदो बिदिब्ला जों थांसै ना थौदो नोंथांमोनाबो फै ना लोगोफोर दा जोङो दैमायाव मोनफैबाय आरो दै खावनायखौ स्टार्ट खालामबाय ना दैखौ बोरै खावो बेनिबो गोबां नेम थायो आरोना बिदिनो जानला मोनला दै खावनाय नेमा जानला मोनला जाया दै खावनायनिबो गोबां नेम थायो बे नेम बायदिनो दायो जोङो दैखौ खावबाय ओमफ्राय दैखौ खावना लांनानै बिदिनो मन्दिर गोदानखौ बेखेवनायनि आगोल आरोना आगोलावनो जों बिदिनो खामानि थायो बे दैजों ओमफ्राय बे खामानिखौ मावगोन बिनि उनावसो मन्दिरखौ बेखेवनाय खामानिखौ मावगोन आरोना ओमफ्राय बिदिनो गोबां नियम दंबावो आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थौदो बिदिब्ला जोङो दा दै खावनाया जोब्बाय जोबनानै जों दा थांनोसै न'सिम थौफादो बिदिब्ला लोगोफोर बेखिनियावनो आंनि मोनसे खावलायनाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला एबा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आंनि चेनेलखौ लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै हो अन्नानै आंखौ सापर्ट खालाम मानोना आं नोंथांमोननिफ्राय सापर्ट मोनोब्ला आं बेनिफ्रायबो साबसिन मोजांसिन भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोना अन्नानै आंखौ सापर्ट खालाम लोगोफोर दायो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो दै खावनो थांनाया दायो जों मोनफैबाय लोगोफोर बेनि उनाव नेम दंबावो नोंथांमोना नायलांबाय थांबानो जाबाय
लोगोफोरनि दा जोंहा फिथा हानाय हाबाफारि दोङो बेखौ जागायबाय आरोना नायलांबाय थादो लोगोफोर लोगोफोर नै दा जोङो फिथा हाखांनायनि उनाव शिव बाबानि लिंगखौ जों दा मन्दिर गोदानाव सोसिगोन आरोना बेनिफ्राय जों बेयावनो फुजिसिगोन बेनि थाखाय दा जोङो सोनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय